बावखुंग्रि समस्तिखौ देग्लाय आं बावहायनो इनचार्ज जानानै दङ दा पार्टिनि इनचार्ज जानानै दङ आंहा जथेस्थ' फोथायनाय दङ बे बावखुंग्रि ओनसोलनि ब्लकखौ देग्लाय जोङो रिकभार खालामनो हागोन मानोना थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ नखरसे मानसिनो बावखुंग्रियाव हा होनो हायाखैमोन जोंनि गार' बर' जायफ्रा रोजा रोजा बोसोर बे हालामावनो रायजो जानानै दङ बिथांमोना दिनै मियादि पाट्टा गैयै जानानै दङ बेनिखायनो नै बावैसोनो जोङो बे 10 जुलाइनि गेजेरावनो जोङो फ्राय 300 नखरनो जों हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ फरेस्टनिफ्राय जोङो 350 नखरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ जों बेखौ हानायमानि स्पिडआव मावगोन जेसेबां मानि हानि जेंना दङ बे हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों बावखुंग्रि समस्तिखौ देग्लाय आं बावहायनो इनचार्ज जानानै दङ दा पार्टिनि इनचार्ज जानानै दङ आंहा जथेस्थ' फोथायनाय दङ बे बावखुंग्रि ओनसोलनि ब्लकखौ देग्लाय जोङो रिकभार खालामनो हागोन मानोना थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ नखरसे मानसिनो बावखुंग्रियाव हा होनो हायाखैमोन जोंनि गार' बर' जायफ्रा रोजा रोजा बोसोर बे हालामावनो रायजो जानानै दङ बिथांमोना दिनै मियादि पाट्टा गैयै जानानै दङ बेनिखायनो नै बावैसोनो जोङो बे 10 जुलाइनि गेजेरावनो जोङो फ्राय 300 नखरनो जों हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ फरेस्टनिफ्राय जोङो 350 नखरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ जों बेखौ हानायमानि स्पिडआव मावगोन जेसेबां मानि हानि जेंना दङ बे हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years course स्टेनोग्राफी 1 year course COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 year course ब्यूटी एंड वेलनेस 1 year course सिविंग टेक्नोलॉजी 1 year course ब्यूटी एंड वेलनेस आरो सिविंग टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाईलि क्वालिफाइड फेकाल्टिज दं आरो 100% जब एसिस्टेंट बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ बेयाव CIPET टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशॉप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन